बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा हारि दाफुंनो सुजुनाय सिमांखौ जाफुंसार होनायाव जोंनि बर' लाइमोनफोरनि बिबान दं। बिजाबखौ फरायोब्लासो लिरगिरिफ्रा थुलुंगा मोनगोन। लिरगिरिफ्रा मेंनाय बानाय गैयाजासे खामानि मावोब्ला हारिनि सानस्रिया मुलुग दरबाराव सौहैगोन। बे गोनां बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। दिनै गुवाहाटी कटन मुलुगसोलोंसालियाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा 5थि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखियो। बिथाङा बर' हारिनि गेजेराव थुनलाइ सोरजिनाय आरो अनसायनायनि सायाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। गौथुमनि 5थि गायसनथाय सानाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनाय बे समाव मा बुंनो सानो? सासे राजखान्थिगिरिखौ बेफोरबायदि गोथार हाबाफारियाव बाहागो लाहोनायाव राजखान्थिगिरिफ्रा माबायदि बिहोमा होनो हागोन बुंनो हाया। अब्लाबो खोब गोजोननाय मोनदों। आं लिरगिरि नङा, थुनलाइखौ नाथाय बिराद मोजां मोनग्रा सासे सुबुं हिसाबै, बर' फिसा हिसाबै दिनै 5थि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जा जोनोम सान, बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै मोनसे थुनलाइयारि बादायलायनाय बा थुनलाइ बे लिरनाय फरायनाय बादायलायनाय बा हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लानो मोना खोब गोजोननाय मोनदों गावखौनो। जेखियानो जाथों, बर' हारिखौ जौगाहोनायनि बेलायाव बर' हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरै गेरेमसा हारि दानो थाखाय सिमां नुदोंमोन, बे सिमांखौ जाफुंहोनायनि थाखाय जोंनि लाइमोन लिरगिरि मावथि प्रेक्टिकेल इन्डास्ट्रियास बर' सेंग्रा सिख्लाफोरा जथेस्थ' दायित्व दङ आरो बिथांमोनाव जेब्लायबो बर' हारिनि जा इयुन राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिया सोनारना थागोन आरो बिथांमोननि बा जोंनि लाइमोन लिरगिरि फरायसा फरायसुलि साफ्रोमबो फोरोंगिरियानो जायाथों मानो बिथांमोननि जा बिहोमा, बे बिहोमाजों बर' हारिया गेरेमसा हारि दानो हादों। मुलुगा जोबजासे बर' हारिखौ बै समाव जेब्ला जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि 2500 बोसोरसोनि सिगां बर' हारिया मोनसे गेदेर हारिमोन होननानै मिथिजायोमोन। प्रागज्यतिसफोरा मुलुगनि बयनिख्रुइ मोनसे देरसिन मुलुगसोलोंसालिमोन, जेरावहाय मुलुगनि मानसिफोरा एस्ट्रलजि फरायनो फैयोमोन। गतिके बे बिहोमाखौ जोङो बोखांफिननानै आरोबाव जोङो गायसनफिननो हानांगोन आरो बियो स्पेसियेलि लाइमोनफोरनि आखायाव सोनारो। दिनै जे नोंथाङा बाहागो लाफैबाय, बे बुब्लियाव नोंथाङा लाइमोन लिरगिरिखौ माबायदि इनकारेज थुलुंगा होनो सानो बा माबायदि बिहोमा? मोनसे खोथाखौ जोङो दिनै एडमिट खालामनांगोन। जोंनि बर' फिसाफोरनि गेजेराव बर'नि अनजिमाया जुदियाव बारायदोंब्लाबो लिरगिरिफोरनि लिरनाय लिरबिदांफोरखौ दिनै फरायनाया खोब खमसै, बिबाङा बिराद खम जालांगासिनो दङ। आं गावबो बेसेबां बर' बिजाब फरायोथाय आंहा सन्देह दङ। खिन्थु हानायमानि जों फरायलायनांगौ, टाइम दिहुनलायनांगौ, बिजाबफोरखौ बायलायनांगौ, होमबासो जोंनि लाइमोन लिरगिरि बिथांमोनाबो थुलुंगा मोनगोन आरो बिथांमोननि थुलुंगानाया जोंनि मोनसे गाहाम इयुननि फिथाइ जानानै फैगोन। बेनिखायनो आं मेंनो नाङा। जोंनि जिउआव गोबां घात प्रतिघात फैयो, बेफोरखौ संहार खालामनानैब्लाबो बा बेफोरखौ बारनानैबो गावखौ गायसननायजों लोगोसे हारिनि इयुनखौ गायसननो थाखाय, सिनायथि होनो थाखाय मुलुग दरबारावहाय जोंनि बर' हारिनि फिरफिलाखौ अरायथा बिरहोनायनि थाखाय, जुगामि बिरहोनायनि थाखाय बिथांमोनानो जान्दिखौ दैनांगोन। बेखौ आं खावलायनाय थादों आंनिफ्राय।